गुस्थिखौबो जि मोजां नुयो आखाइ खनसे खुलुमसैलां नानि हेइ साला सैमा नोंखौ मा आदार होनो लाबोनाया आंनि फिसाजोखौ खुलुमबाय थादों आं नोंनि फिसाजोखौ गुस्थियाव खुलुमाखैलै खावलायाव खुलुमाखै आखाइयावसो खुलुमदों आखाइयाव खुलुमनाय माबा जायो नामा नों दिनैनिफ्राय ओंखारलांथारनांगोन आंनि न'निफ्राय खावलायाव खुलुमाखैना आं जेबो मिथिया दानो ओंखारलां थां होमबा आं अमा आदार होनो बुजद आं बेफोरखौ मिथिया गोख्रै ओंखारलां आं नोंनि फिसाजोखौ खावलायाव खुलुमाखैलै बेफोरखौ आं मिथिया ओंखारलां आंथ' बेखौ गुस्थियाव खुलुमाखैना खावलायाव खुलुमाखै आखाइयावसो खुलुमदों आं नोंखौ मा आदार होनो दाहोना लाखिनाया नों आंनि फिसाजोखौसो लाइन मारिनो फैदों ना साला दानो ओंखारलां गोख्रै ओंखारलां होनदों आंखौ लाखिमाराथ' आं बेफोरखौ लाखिमाराथ' थां दानो आरे नों आंखौ रागासो बुजिबावदों गोख्रै ओंखारलां थां नोंनि फिसाजोखौ मानसि लानानै खावना लांफैगोनलै आङो हायोबा लांफै खावनांगौब्ला मोजां थांगोन थां नोंनि फिसाजोखौ मानसि लानानै खावना लांफैगोन आं बोराय हेइ बेटा नोङो हेइ हायोब्ला मा हाया मानसि लानानै खावना लांफैगोनलै आङो गिगोन नंदों आंखौ हेइ सैमा फै जोंनाव फै बेखौ थाव गुबै फानना फैखा बेटा फैल' नोङो हेइ न' बिथां बे आसोलखौ लिंना लायनानै बेनि फिसाजोखौ खावना लांफैगोन आं र' ओइ फै एइ साला फैमारदोंसो बियो ओइ साला सैमाफोर एसे अमाखौबो खावबाय फख्रि नाखौबो खावबाय आरो आंनि फिसाजोखौबो लाना खारबाय बियो नायगोन आं बिसोरखौ गारा आं एबार मोनबा बिगुरखौनो फिथा हरगोन आं बिसोरखौ